जाहांबाय आरोना फटक लाग्रा बान्दो आरोना सेरपां बाजारावहाय लाबलायबासो नै लिरगोन जाहैबाय आइ लाभ सेरपां बाजार ओरैनिफ्राय फैबाय गसाइगावनिफ्राय मेला आरोना सेरपां बाजार ओरै थिगबाय थाङो बानायगासिनो गाबोननिफ्रायनो पार्किंनि बानायगासिनो भाई पार्किं बैयाव गान दं आरोना बावनो जागोन आरोना फिल्मा मामा गाब गैयि जायख्लं 17 बे संफोरसो संफोरलायनो माबा औ 26 गाबोननो बावदों 17 आव 18 थैसाम 2 ब्लार जाजोब्बायलै गाबोननिफ्रायनो आरोना गाना गाबोन फार्स्टआवनो गाब गैयि जायख्लं जाग्रोगोन ओमफ्राय बिनि थैसाम 2 18 आवहाय थ' फैलायदों बयबो आरोना सेरपां बाजार नै लोगोफोर आं गोदो फरायग्राया बेनोमोन आरोना दा हायार सेकेन्डारि जाबाय आगोल हायार सेकेन्डारि नङामोन 1 इयारानो जायाखै हायार सेकेन्डारिया दाख्लैसो होनजायो आगोल नैबेसोमोन आरोना